Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा फिन खनसेबाव ADRE exam date नोंथांमोना गोबां खोनासंनाय नेगासिनो दंमोन दा फाइनाली एग्जामनि दानखौ फोसावबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आसाम पुलिस दा मैया जायफ्रा भिडिअ नायदों नोंथांमोना मिथिबाय आरो जायफ्रा मिथियाखै बे भिडिअ नायजोबजासिम बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो हागोन दा बेनो जाबाय ADRE 2.0 नोंथांमोननि आनजाद जासिगोन दा बेयाव नोंथांमोना आपडेटखौ मोनसिगोन स' गोबाव खालामा जों नायगोन डिटेल्सखौहाय अफिसियेलि सिलेबास नोंथांमोना आपडेट लाना फैदों जेराव गोबां हेल्पफुल जागोन नोंथांमोननि आनजाद होग्राफोर जायफ्रा ग्रेड 4 आव नेगासिनो दङ बेनिफ्राय चिफ मिनिस्टारा आनजाद दानखौहाय फोसावबाय मानखौहाय नोंथांमोननि आसाम पुलिस ADRE ग्रेड 3 ग्रेड 4 गासै टटेल पोस्ट लानानै आसाम स्टेटआव जानो गोनां भेकेन्सि 50,000 50,000 भेकेन्सि गासै 1,50,000 खालामबाय दा जोङो फैबाय सेबानि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय दाख्लैबावै मेट्रिक रिजाल्ट नायदोंमोन HSC नि रिजाल्टनि डेट फैथ'वाखै जेब्ला फैगोन आपडेटखौ नोंथांमोना मोनगोन स' बेनिफ्राय ADRE ग्रेड 3 ग्रेड 4 एडमिट बेयावनो नोंथांमोना मोनगोन ग्रेड 4 बा नोंथांमोना बे क्लास 4 होननाय दङ बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन नाथाय दायो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै मानोना डेट फिक्स जायाखै नालाय दा जेब्ला जायो बेयावनो नोंथांमोना नायनो हागोन स' बेनिफ्राय पस्टआ बेसेबां दङमोन जों बेखौ नायनोसै गोबाव खालामा बे क्लिक हियार टु डाउनलडआव क्लिक खालामबानो ग्रेड 4 आरो ग्रेड 3 नोंथांमोना PDF फाइलखौ मोनगोन दा जों नायफिनसै फिन खनसेबाव जाहाथे क्लियार जायो दा ओरैबायदि बे पस्टआव नोंथांमोना क्लास 8 फार्स्ट लेभेलनिफ्राय नोंथांमोना HSC लेभेलसिम खालामनो हादों जेराव पस्टआ 12,000 5,000 भेकेन्सि टेन्टेटिभ नाथाय समजों लोगोसे बारायगोन दा नोंथांमोना जायफ्रा ITI दङ डाबल चान्स बेनो जाबाय नोंथांमोना नाम्बार 1 एन्ड नाम्बार 2 बे पस्ट मोननैयावबो एप्लाइखौ खालामनो हायो जायफ्रा ITI दङ आरो जुदि नोंना ITI गैयाब्ला 10 पास ल'बा नोंथांमोना नाम्बार 1 पस्टआव खालामनो हागोन सेकेन्डआव खालामनो हानाय नङा स' बेनिफ्राय गाहायनि पस्ट क्लास 8 लेभेलाव 3 नाम्बारावबो खालामनो हागोन HSC लेभेलसिम 10 पास HS पास 9 फार्स्ट बेनिफ्राय क्लास 8 पासआ बेयाव हागोन स' बेनिफ्राय जायफ्रा ITI दङ नोंथांमोना चान्सेसआ बारा गासै टटेल पस्टआ क्लास 8 लेभेलाव 1950 दङ देन बेनिफ्राय जोंहा मिथिखाबाय बैसोआथ' नांला बाट एप्लाइ खालामखाबाय बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसखौ जों नायगोन दा बे ADRE फार्स्टआव रिटेन एग्जाम बेनिफ्राय इन्टारभिउ मोननै स्टेज दङ फार्स्टआव एग्जाम जाबाय सेकेन्डआव पार्सनेल इन्टारभिउ एबा भाइभा टेस्ट दङ अके दा बेयाव फार्स्ट जाबासो काट अफ लानानै नोंथांमोना गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मोनहैगोन दा बेखायनो जों नायगोन नोंथांमोननि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 लासैनो जों फारि फारि नायजोबगोन नाथाय दिनै ग्रेड 4 नि स्पेसियेल भिडिअ सिलेबासखौबो नोंथांमोना मोनगोन एग्जामनि सिलेबासखौबो नोंथांमोना मोनजोबसिगोन अफिसियेलि आं देखायगासिनो दङ जास्ट भिडिअ नायग्रोजोब बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा आगस्ट सेप्तेम्बराव जासिगोन बेखौ फोसावखाबाय दानखौहाय चिफ मिनिस्टारा एनाउन्स खालामबाय नाथाय अफिसियेलि डेट ओंखारगोन दा बे अफिसियेलि डेटआ जेब्ला इलेक्सन जोबगोन जेब्ला सरकार दाफिनगोन एबा दाफिना जायखिजाया इलेक्सन जोबनायनि उनावसो नोंथांमोनाहाय माखासे अफिसियेलि एग्जाम बेनिफ्राय गुबुन गुबुन फिजिकेल टेस्ट पुलिस लेभेलाव गासिबो जागोन दा नैबे जाबाय नटिफिकेसन नोंथांमोननि अफिसियेलि सिलेबास ग्रेड 4 नि थाखाय लाना फैबाय दा बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब बेनिफ्राय बुजिनो हागोन जे नोंथांमोननि आपकामिं एग्जामा वेमार्सआव जागोन अफलाइन एग्जाम जागोन आरो बे एग्जामा डिस्ट्रिक्ट वाइसआव माने एग्जामा कन्डाक्ट खालामनाय जागोन दा सिलेबासआ फार्स्टआव नोंथांमोना इंलिश दङ सेकेन्डआव जाबाय ससियेल स्टाडिज एबा समाज बिगियान एन्ड थार्डआव दङ 3 नाम्बाराव मेथ्स दङ स' नोंथांमोननि मेथ्स दङ बेनिफ्राय GK दङ बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि एन्ड लजिकेल रिजनिं दङ गासै मोनबा साबजेक्टनिफ्राय एग्जामाव दानगोन क्लास 8 लेभेलनि कुइसन दाननाय जागोन नोंथांमोननियाव आरो बे एग्जामाव गासै 135टा माल्टिपल चइस कुइसन थागोन एबा वेमार्सआव थागोन मोनसेयाबानो 1 मोनगोन आरो बेयाव गासै 120 मिनिट्स एबा 2 घन्टा दङ टाइमा स' बेनिफ्राय नाम्बार 5 आव रोखा लिरखादों देयर सेल बि नो नेगेटिभ मार्किं माने बे एग्जामा नेगेटिभ मार्क्स गैया जेबो टेनसन दाला नोंथांमोना आरो सिलेक्सन प्रसेसआ 1:2 एबा रेसिअ लादों माने मोनसे पस्टआव सानैखौ लिंहरगोन भाइभा टेस्टनि थाखाय एबा स्किल टेस्टनि थाखाय आरो लास्टआव जायहा मोजां नाम्बार मोनो स' बेनो साख्रिखौ होनाय जागोन डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय नोंथांमोना मोनहैगोन बे ADRE गोबांथा डिपार्टमेन्ट दङ बेनि गेजेराव अफिस वाइसआवहाय एबा नोंथांमोना काट अफ वाइसआवहाय साख्रिखौ मोनगोन आरो नोंथांमोना जयनिंखौ जानो हागोन बेनिफ्राय सेलारिया 2,000 निफ्राय 52,000सिम जागोन प्लास ग्रेड पे थायो दा बाथ्रा ओरै नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनसिगोन अब्लाथाय फार्स्टनि स्टार्टिं एकाउन्टआव हाबनाया 22,000नि बारा हाबगोन ग्रेड 4 आव आरो ग्रेड 3 होनोबा 27,000-28,000 निफ्राय जागायो जेब्ला नोंथांमोना साख्रि मोनथारगोन दा बे जाबाय नोंथांमोननि ADRE नि माखासे प्रसेस नेक्स्टआव फिन खनसेबा भिडिअ फैगोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट बड' जब इनफो इउटुब चेनेलाव